र' आं बेनिख्रुइ बांसिन मिनिना देखायनो आंखौ मिनिनाय नुनासो मिनिखादो बे र' आं बेनिख्रुइ बांसिन मिनिना दिन्थिनि माथो आंनिख्रुइ बांसिन गोसा मिनिबावदों र' आं आरो बांसिन गोसा मिनिबावनि 아유, 엄마. Ayoy, मा जाखोलै बेलाय मिनिनायासो नांथाना दं खोमा र' आं सोबाना होनि होमबानो नांथानाया खारगोन Oh no. आइदि दानो थैसिगौमोन नों आंखौ सोबाना बुथारनो सानदों नामा 아유, 엄마. नोंखौबो गारा आं बुथारखागोन आं दिनै आइदि नों आंखौ सोबादोंना आंबो नोंखौ सोबागोन आंखौ सोबानानै बुथारनो सानदों नों आंबो नोंखौ नागारा माथो आनै सानैबो बुलायगासिनो दं जारलालै नोंसोर सानैजोंबो बिहारि जाना सानैजों अनलायना थानो हाया नामा सानैबो आरो बेलेग जाबावबायसो आरो मा बेफोर सानैबो हासानबो गानाखै सिन्दुरबो लायाखै हाबा जानायबो हौवा थैजानाय बायदिसो मोनबायलां माबालै भागिन नोंसा आमायानो न'आव गैया नालाय बेनिखायनो आसानबो गानाखै सिन्दुरबो लायाखै आमाया न'आव थाब्ला जों आसानबो गानो सिन्दुरबो लायो आमाया न'आव थाया मा थायानो आसान सिन्दुर लानायनि खरसायासो थांबाय थायो बेनिखायनो जों आमाय गैयाब्ला आसानबो सिन्दुरबो लाया बेनिखायनोथ' आमाया नोंसोरनि थाखाय न'आव थाया बिनि थाखायसो आमाया न'आव थाया फै जिराय भागिन आंनि थाखाय नङा बेनि थाखायसो न'आव थाया फै भागिन बेथिं जिराय फै एसेबां गोबावनि उनाव दिनैसो आलासि जानो फैदों फै बिथिं जिराय फै आं ओंखाम संनोसैबो बेथिं जिरायनाङा बेथिं जिराय फै आरो आं ओंखाम संनोसैबो आं संनायखौसो नों जानांगोन ओहो आं संनायखौसो जानांगोन आंसो संगोन होनदों आं संनायखौसो जानांगोन आंसो संगोन होनदों आं संनायखौसो जानांगोन बि हट नोंसोरनि ओंखाम संनायखौ जाया आं जेरावबो दावराव दावसि असान्ति न'आव असान्ति मोननाखायसो बेयाव साननैसो थानोना फैदोंमोन आं थाला आं बेयाव दसेबो र'लै भागिन थांनाङा ओंखाम जाना थांनो हागोन संखानोसैबो आं दानो थांनो मोना भागिन हट ननसेन्स साइकेल बारायनि सेन गियानफोर मूर्खनिबो मूर्खफोर थां जेखाय लाना फै आं सुइसाइड जाना थैनोसै
नै आं थैनोसैबो जेरावबो सान्ति 10,000निबो सान्ति मसानिबो सान्ति आरो नोंसोर सानैनिबो सान्ति बेनिखायनो आं सुइसाइड जाना थैनोसै सिगाया माथो उल्थासो जाना दं बिदिबालाय बहा थैनो